जोंनि बर' सोदोबखौ जों मोनसेबो गालाङा। जोंनि बर'आ बिराद माहाजोन जोंनि सोदोब। बर' थुनलाइ आफादा जोबोद मोजां मोनसे थांखि लादों, जोबोद गिदिर खामानि। बे खामानिखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो आरो जाफुंहोगोनबो। बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेरावहाय जाय गेदेमा बिथाङा फोरमायथिनानै होबाय, बियो मा बुस्थु बेखौ नोंथांमोननि गेजेराव दसे उनाव होफिननो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां सिगां गुबुन मोनसे खौरांखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावग्रोगोन। दा बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गुबुन गुबुन भिडिअफोरखौ जेरैबायदि आबुङै नायनानै होयो, नैबे भिडिअखौबो नायजोबगोन जोबनायहालागै। मोनसे गोनांथार जोंनि बर' हारिनि थुनलाइनि बिथिङाव जेरैबायदि मोनसे मोजां हाबाफारि सोरजिनानै गालांनो नागिरदों, बेखौ होनो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां सिगां जे गेलेनायनि बिथिङावहाय जे दुरान काप, एसियानि गोजामसिन मोनसे खेला, बियो जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानाय, लोगोसे मैयानि समाव बड'लेण्ड एफसिनि मोनसे लास्ट राउन्डआ जालांबाय। दा बेवहायो जोङो देरहानायखौबो नुनो मोनबाय, जे बड'लेण्ड एफसि भार्सेस बिएसएफ एफटिनि गेजेराव जादोंमोन। बेवहाय बड'लेण्डआ 4 गल आरो बिएसएफ एफटिया 3 गलाव बेबायदि बिथांमोननि गेजेराव नारा नाथा जानायनि गेजेरजों 1 फारागआवहाय, 1 गल फारागआव बड'लेण्ड एफसिया देरहानो हानाय। दा गोबाङा मोनथिखाबाय, अब्लाबो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथिनानै होबावबाय। दा बेनि गेजेरावहायनो मोनसे गोनांथार खौरां, बेखौसो आं फोरमायनो सानो, जे बड'लेण्ड एफसिनिफ्राय 2 गेलेगिरिफोरखौ सेलेकसन खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। गोबां खौरां गोसारबाय, फ्राय मोनथिखाबायानो जानो हागौ। लेटैब्लाबो नोंथांमोननि गेजेराव फोसावनो सानबाय, जे 2 मोजां गेलेगिरि, जाय बिरखां दैमारि गलकिपार आरो बेजों लोगोसे सासे 27 नाम्बार गानग्रा अर्जुन मार्दि मुंनि बिथां सानैखौ जेनाखि इण्डियान रेलवे टिमावहाय सेलेकसन खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारै बिथांमोननि गेलेनायखौ बिथांमोना जिहेथु नोजोर होदों जानांगौ, बा बिथांमोननि स्किल, बिथांमोननि गेलेनायनि आदबफोरखौ मोजां मोनदों जानांगौ, जायनि थाखाय बड'लेण्ड टिमनि बे 2 सुबुंखौ सेलेकसन खालामनायखौ जोङो दिनैनि समाव नुनो मोननाय जादों। फ्राय 27 नाम्बारखौथ' जोङो सेकेन्ड गेमावहाय जाय उरिसा एफसिजों गरनै सोखालि बेवहाय जोङो हाफ टिफिननिफ्रायसो उनाव गेलेनायखौ नुनो मोन्दों। दा बिनि गेजेराव बिथाङा ओरैबायदि मोजां गेलेदों, बिथां गेलेनाय लोगो लोगो बला ओरैबायदि बोखोनो हादों। साइडजों बिथाङा लेफ्ट उइंसआव गेलेदोंमोन, जाय 27 नाम्बार गानदोंमोन आरोखि। बिथाङा ओरैबायदि मोजां गेलेदों, बिथांनि थाखाय माने गेमाबो जोबोद मोजां जादों होननानै मानसिफोरा बुंसोलायदों। दा नैबेबायदि समावहाय बिथांनि जे गेलेनायनि मोनसे आदब, बेखौ मोजां मोननानै बिथांखौ जुदि सेलेक्ट खालामदोंबो जानो हागौ इण्डियान रेलवे टिमावहाय। दा बिथां बिरखां दैमारि आरो अर्जुन मार्दि बिथांमोना सेलेक्ट जाबाय, बेखौ फोसावनानै होदों। नोंथांमोना फ्राय नुनो मोनखाबाय जानांगौ, जायनि थाखाय आं लेटैब्लाबो मोनसे गोनांथार खौरां हिसाबै नोंथांमोननि गेजेराव बेखौ फोसावग्रोबाय। दानिया फैदो इन्ट्र' भिडिअ'आव होनाय जाय बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, मोजां हाबाफारि लादों दिनैनि समाव बर' थुनलाइ आफादा, जे बर' हारिनि थाखाय मोनसे आबुं सोदोब बिहुं दिहुननानै आरोबाव मोजांसिनै बिथांमोना बांसिनै दिहुननो सानदों, जे थाखानाय सोदोब बिहुंनिफ्राय आरो बांसिनै जे जोंनि गेजेराव, जे बर'फोरनि गेजेराव जे जोंहा गावहानो गाव हारिहानो आलादा मोनसे सोदोब बिहुंफोर थाखायो हिसाबै, सोदोबफोर दङ हिसाबै, जिहेथु बेनिफ्राय आरोबाव थाखानायनिफ्राय बांसिनै मोजांसिनै सोरजिनानै गालांबावनो बिथांमोना दिनैनि समाव नाजादों। दा सोदोब बिहुङा बेनो जे जोंनि बर'नि रावै, जोंनि बर'नि निजा रावै गुबुन गुबुन बिथिङै जेन' मुवा बेसाद, बबेबा मोनसेनि नाम मुं, जिब जुनारफोरनि बा गोबां बिथिङै मुङानो जाया मानो, बर'नि मुङै मा मुं होनो, बेफोरखौ जिहेथु जोंनि बर' रावैनो लन वार्ड, गुबुननिफ्राय दाहार लानाय नङालासेनो आंगो सोदोबफोर दंखायो हिसाबै, बेफोरखौ माने रोखा रोखायै आरोबाव फिन दिहुनलांफिननो, बांसिनै साबसिनै दिहुनलांफिननो थाखाय दिनैनि समाव बिथांमोना नाजादों। मानो होनोब्ला बिथांमोना दिनैनि समावनो 100 बोसोरनि उननि खोथाखौ सानहरदों। मानो होनोब्ला 100 बोसोरनि जेनेरेसना मा जाहैगोन, जिहेथु जोंनि बर'नि गुबै सोदोबफोरखौ मोनथियाब्ला ना गुबै सोदोबानो थाहैनाय नङा जोंनि बर'नि रावानो, जिहेथु बेबायदि सोदोब बिहुं मोनसे सोरजिनानै गालाङाबा दानिफ्रायनो नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै मानगोनां सारमोना मोजां मोनसे हाबाफारि लादों। दा गोलावथार बाथ्रा बुङा, बर' थुनलाइ आफादनि जे मानगोनां नीलकान्त सारा माबायदि बाथ्रा फोरमायखो, नैबे भिडिअखौ नायलां आरो लोगोसे गोसो होनानै नाय, लोगोसे कमेन्ट खालाम। जोंहा बर' फरायसाफोरनि थाखाय जे मोनसे आबुं सोदोब बिहुं आरो बेयो बांरावारि। नंगौ जोंहा दंखायो, खिन्थु बियो थोजासे नङा। आरो बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान सिन्था खालामदों जे जोङो मोनसे ब्रै रावारि, जेरावनाखि बर' थागोन, जेराव इंराजि थागोन, हिन्दी थागोन आरो असमिया थागोन, बेनि मोनसे आबुं सोदोब बिहुं जोङो दिहुननो थाखाय दिनै आवगायदों। आरो बे गासैबो खामानियाव जों दिनै बुंनांगोन जे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव माने गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार, बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों, बिथाङा जोंखौ मदद होदों। बेनिखायनो जों दिनै बे बेसेबांबा गिदिर मोनसे हारिनि आंखाल, बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों दिनै हाबाफारि लादों। दिनै जोंहा बेवहाय जि मोनसे दानानै होजानाय जों जायखौ सायख'ना लादों एक्सपार्टफोर, रोंगौसाफोर, बिथांमोनखौ लानानै जों दिनै थि खालामबाय जे बेखौ जों माबोरैहाय लांगोन। आरो दिनैनो जोङो माखासे सोदोबफोरखौ जों राननानै होनायबो जाजोब्बाय जोंनि एक्सपार्टफोरनो। आरो बेयावनो जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङाबो फैनानै जोंखौ गोबां थुलुंगा होलांबाय, बिथाङा बोसोन होदों। आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो मोजां खामानियाव बिटिआर सरकारा जोंखौ थुलुंगा होगोन, बिथांमोना मदद खालामगोन। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। दिनै बे बाथ्राखौ बर' रायजो राजा, बर' फरायसाफोरनो मिथिहोनो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो खाफाल गोनां होननानैबो सानदों। बेसेबां समनि गेजेराव बेखौ मावफुंनाय? दिनै जों जि रोखोमनि आवगायदों बेखौ नायबाथ' बियो बोसोरनैनि गेजेराव बे जोबनांगौ। जों नाजागोन बेखौ बोसोरनैनि गेजेराव। आरो जोंनि बे नाजानाया जोङो ओरैबायदि मोनसे खालामनायनि सिन्था खालामदों जे बे जोंनि 100 बोसोरनि फैबाय थानाय 100 बोसोरनि जेनोखि सम, बेनि थाखाय जों बेखौ लादों। जोङो बेवहाय माने साबसिन हामसिन मोनसे आबुं सोदोब बिहुं जों बेनि थाखाय सिन्था खालामदों। मानोना दिनैसिमबो जोंहा सोदोब बिहुङा दंब्लाबो आं दहायनो बुंखादों जे जोंहा आबुं सोदोब बिहुं बे रोखोमनि गैया। जों दिनै मोनसे आबुं सोदोब बिहुं दिहुननो थाखाय सिन्था खालामदों। आरो दिनै बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे नाजानाय, बेवहायदि बिटिआर सरकारा दि जोंखौ सहाय खालामनो नागिरदों, बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां होननानै आं बुंगोन। मानोना सरकारा मदद होनो सानब्लाबो जुदि खामानि मावग्राफ्रा खामानि मावाबा बिथांमोना जाफुंसार माने खामानि जाहोनो हाया, बेखौ जों मोनदों। जोंनि बर'नि गासैबो सोदोबखौ जोङो बेवहाय हानहरजोबगोन। जोङो मोनसे बर'नि सोदोबखौ जों गालाङा। जों बेवहाय मा रोखोमनि बेखौ जों दिन्थिगोन, जोंहा एक्सपार्टफोर बेखौ थिग खालामगोन। जोंनि बर' सोदोबखौ जों मोनसेबो गालाङा। जोंनि बर'आ बिराद माहाजोन जोंनि सोदोबाव, जों बेफोरखौ जों गालांनायनि खोथाखौनो साननो हाया। जों हानाय माने जोङो माहाजोन जोंनि हारिनि रावा, बेखौ जोङो बुहुमनो जों दिन्थिगोन। अनलाइन अफलाइन मोननैयावबो थागोन।